जेराव नाजानाय दं बेवहाय जाफुंसारनायनि लामा दं। नंगौ, बर' हारिनि फिसा जायख्लं दैमारिया सोमोनांथाव कार दिहुननो हाना बर' हारिनि मुंखौ आगानसे दावखोहोनो हाबावबाय। गुवाहाटी IIT आव सोलोंथाइ लानाय जायख्लं दैमारि आरो रुथ चांमाया गावनि आखाइजोंनो समायना उर्जा EV Mobility G11 मुंनि कारखौ दिहुनदों। बे कारआ सिगांजों साखा खबनैखौ नुजानाय आरो उननि बाहागोआव खबसे साखा गोनांजों डिजाइन खालामनाय। बे G11 कारखौ आबहावाजों सोमोन्दो लाखिना खालामनाय जादों, जेराव हादराव गोबां बिबां आबहावा गुबुंले जानायखौ नुनो मोन्दों। बेनिफ्राय उदां जागोन बे कारआ सोदोब जानाय नङा होनना फोरमायथिदों जायख्लं दैमारि बिथाङा। बे G11 कारआ इलेक्ट्रिसिटिजों खारो। 1 इउनिट इलेक्ट्रिसिटिजों गासै 19 किल'मिटार जानथायसिम खारनो हायो। गिबि उर्जा EV मोबिलिटि कारखौ कभिड लकडाउन समाव 2021 मायथाइयाव जाफुंसारै जायख्लं दैमारिया दिहुनखांबाय। बे कारआव सानै जिरायनो हानाय सुबिदा दं। सालायनो थाखाय मोजां स्टीयरिंजों बानायजानाय। मख'जाथावदि भारत हादराव गोबां दावबायारि जायगाफोर दं, जेराव बै दावबायथिलिफोराव बे G11 कारखौ बाहायनो हागोन होनना फोरमायदों बिथां जायख्लं दैमारिया। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।